लाजिया नोंसोरो सालिफोर हौवा मानसिखौ बिदि जंगलाव लाबोनो? मा खालामनो नागिरदों नोंसोर आंखौलाय? मानो लाबोदों आंखौ बेयाव? मानो लाबोदों होनदो? मानो लाबोदों होनदो? साला सैमा कुत्ता कुकुर। बावगारबाय साला आंखौ सानसे लामा दथायाव जंखायनाया नोंसोर सानैजों आरो सासेया सोरमोन? गोसोखांलाय बेखौ। आरो नोंखौ दिनै जोङो ओरैनो हगारथारा। नोंखौ दिनै जोङो खासि खालामथारगोन। मा? आंखौ नोंसोर खासि खालामगोन? हामालै जारौमोन बिदि खालामनो। लाजिया नोंसोरो सेंग्रा मानसिखौ बिदि खालामनो? आंलाय नोंनि माब्लाथो मा गोरोन्थि खामानि मावलाबायखो? नोंसोर आंखौ हमना लाबोबाय जे बेयाव? ओइ साला जासे जानानै लाइ बिसिग्रा नोङो। सानसे आङो लामायाव गारि नेबाय थाब्ला नों आरो नोंजों लोगो सासे बाइक लाना फैनानै आंखौ गाज्रि जंखायनाया बावगारबाय? गोसोखांलाय माबार दानो गोसोखां ना बावबाय? बावबाय? नों बावब्लाबो आं माब्लाबाबो बावनो हानाय नङा मिथिबाय। आरो जोङो नोंसोरबायदि बेबायदि गाज्रि आखुनि सेंग्राखौ जोङो दिनैनिफ्राय खासि खालामग्रा खालामगोन। बेखौ हले मिथिखा। ओइ जारौ बहा थांनो नागिरदों? फै जोंजों थांफानोबा। नै गेजेरावनो जायगा दंखायो, बेयावनो जिरायनो हागोन। फै थांफानोबा जोंजों नानि। थांबाय बाया आं नोंसोरजों। लामानि मानसि लामाजों थां। जानला मानला एदावना लानाङा नोंसोर आंखौ मिथिखा। मा एसे गरम सिख्लालै नोंलाय? दानो हमना लांनानै कलकाता बांलादेश पाकिस्तानाव फानहैगोनलै। नायगोलै नोंखौ सालि बेसेबां लेभेल देखायगिरि। नों बायदि समायना सिख्ला गोबां दङ बड'लेण्डआव। नाङालै नों बायदि गेसाव साइज गैयै सिख्लाखौ। बहानि मा मोद्ला सेंग्राफोरलै बिसोरलाय? लाजिनाय गैया एसेबो। दा गोसोआव फैबायना? नोंसोर बायदि गाज्रि आखुनि सेंग्राफोरखौ जोङो बे बारनिफ्राय ओरैबायदि खालामगोन ना। सोरबा सिख्लाखौ जुदि दुर्गा फुजा, राज फुजा, बबेबा लामा दथा मेलाफोराव खायसो खालामोब्ला नोंसोरखौ जोङो बे जायगायावनो खासि खालामथारगोन मिथिखा। अब्लासो नोंसोरो सिख्लाफोरखौ गिनानै एदावनाय, जिनाहारि खालामनाय बेफोरखौ नोंसोरो गारगोन। आइया आंखौलाय नोंसोरो जिनाहारि खालामथारगोन नामा? सैमा नोंखौ जोङो जिनाहारि खालामा, खासिसो खालामथारगोन। आइया सालिफ्रा आंखौ खासि खालामथारगोन नामा? औ जों नोंखौ दिनै खासि खालामथारगोन। नों माबा जोंखौ ओरैनो एदावनाय जंखायनाय रायलायनाय बायदि मोनदों नामा? मा नायबाय थाखो? सालाखौ पेनखुनानै खासि खालामदों माबार। सरिलै सिस्टार, आंनो गोरोन्थि जाथारबाय। आंखौ निमाहा हो। आं दिनैनिफ्राय नोंसोरखौ जंखायथारला। बे खासि खालामनाय आफादा नोंसोरखौ सरि थरि जेबो मिथिया आरो नोंसोरखौ जेबो निमाहा होनाय जानाय नङा। खासि खालामदो माबार बेखौ। नायबाय थानानै लाब गैया माबार हमदो। हमदो। आइदै हगारदोलै आंखौ सना सिस्टार बिनानावफोर। आइदै गैला आइदै। सालिफ्रा आंखौ खासि खालामनानै गालांमारबाय। दा आं बिफा जानो हानाय गोहोआनो गैला आंनियाव। आं दा मा जाबावनांगौ जाखो? बे बुहुमाव थांनानै थानानै लाब गैला आंहा। थैनायानो हामसिगोन आङो। सालिफ्रा आंखौ खासि खालामनानै बरबाद खालामना होबाय आंनि लाइफखौ।